सावथुना रिजियाबो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय मा मानि मानि सायाव जागोन बे रिबि सावथुना। रिजि। थारमाने आं मेकाप आर्टिस्ट आंबो मिथिया आरोना मनिका नोंथांमोना बयबो बे बसुमतारी। सावथुनखौ मोजां मोनगोन होननानै आरो आंथ' आरो बिराद महरगिरि जोबोद आर्टिस्ट माने रिदि। एक्साइटेड जानानै दं दा माने नायनो थाखाय आरो सावथुनखौहाय। गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लादों। रिदियाबो मा बुंगोन रायजो मोजां फाव खालामदों। मनिका बसुमतारी मेकाप आर्टिस्ट। ओरैनोथ' नोंथांमोना बयबो मिथिखायो आर'नाइजों बरायदों आर्टिस्टफोर बिथांमोनखौ। दं बाय गोबां गावबा जोंनि लेजेन्डारि आदै आर्टिस्टफोर दङ करेन्द्र जेरै बसुमतारी आदा बिथाङाबो अम प्रकाश दं, फाव मासुम खालामदों दं, बे सावथुनाव। आदा राजिब दङ, आदा राजस्रि दङ, फामफुलि दं। आर'नाइजों बरायदो। ओमफ्राय दं आरो गोबां गोबां मेकाप माने आर्टिस्ट मिथिसार गोदोनि मिडियाम फैयाखै नामा? जोंनि लेजेन्डारि रिजि आर्टिस्टफोर दं फैबाय। आरो दानि फुजामोन दङ। बिथाङाबो मोजां रल लादों। बिथांमोननिबो रिजिखौबो जों एक्ट गांसे आर'नाइजों बरायदों। खालामनायखौहाय नुनो मोनगोन बे आनै सावथुनाव। सनाश्रि। बेनो। नोंथाङा बे रिजि। बोसोराव मोनबेसे सावथुनाव? बेखिनियावनो नोंथांमोनखौ साबायखर बावबाय आरो बिदाय बे होबाय। बोसोराव आंना माने मोननै दा बर'नि थै, ओमफ्राय दा लोगोसे आंनिबो सावथुन फैगासिनो दं आंनि प्रडाक्सननिनो। दा बेखौ ट्रेलारबो होनाय जाबाय, नोंथांमोना আমাৰ ভিতৰত दिङा प्रडाक्सनाव थांनानै नुनो जने मोनगोन। जने मुङानो अসমীয়া रल जाहैबाय অসমীয়া गाब गैयै केरेक्टार गाब गैयै কৰিছিল। जायख्लं সিহঁতক सावथुननि মই मुङा। মাতিম এতিয়া। माब्ला नुगोन नोंथांनि बे? सिगाङावनो ओरैनोथ' डेटखौ राजु फिक्स खालामथ'वाखै। नाथ जोङो मासाव? माने আৰু सिद्धाৰ্থ। बे सेप्तेम्बरनि আপোনালোকে लास्टआवनो আহক ইয়াতে। जोङो नाजादों, नायनो हाहैनो हाया। बे माने बोसोराव गोबां बर'नि सावथुनफोर राजु ओंखारदों। नाथ। दा रायजो राजाफोरखौ नायनो थाखाय मा खावलायगोन? रायजो राजाफोरखौ आरो बेखौनो खावलायो सिद्धार्थ। बयबो माने गासैबो दा बे बोसोराव ओरैनोबाबोथ' एखे टाइपनि मुभि जानाय नङा। गुबुन हारिनि जा नुबाय आङो माने फावगिरि बयनिबो बिथांमोनहा मोजां फाव खालामो। स्ट'रिया एसे बेलेग बेलेग धरननि जाजोबगोन। सिद्धार्थ, बेखायनो आरो शान्तिनगर क'क्राझारनि एसे माने बिथाङाबो नाजादों जों शान्तिनगर बयबो क'क्राझारनि एसे अलप माने मोजां गोजौ लेभेलाव बानायनो थाखाय सपन जेरै गोस्वामि। दाहालानो होन, बर'नि थै सपन आरो गोस्वामि गुबुन আপুনি गुबुन আহক। जा माने सावथुन ओंखारगासिनो दङ, आसा खालामो बयबो राजु नोंथांमोनाबो नाथ, जोंखौ सिद्धार्थ, सापर्ट खालामो आरोना आरो सपन जाहाथे गोस्वामि। जोंबो माने आरो मोजां मोजां তিনিজন दिहुननो थाखाय गोसो जायो অসমীয়া नेक्स्ट टाइम। কেৰেক্টাৰ কৰিছে। सावथुन दिहुननायाव नोंथांमोना सरकारखौ CMO माबा खावलायगोन नामा? केरेक्टार। जेनेबा राङारि अनसुंथाइ होनाय, अ सि केरेक्टार सिनेमा এইটো हल पलिटिसियान। बानायना होनाय बेफोरखौ लानानै। माने जोङो सानो आरोना दाथ' जोंनो बिथांमोनखौ माने दा गोबां सिनेमा हलनि बाहायनाय जोबोद गोनांथि जादों आरोना जों माने सावथुन सपन दिहुनग्राफोरनि गोस्वामि। थाखाय। बिथांमोना दा बेखौनो मोजां acting नों खालामो। माने आरो सरकारफोरनिफ्राय स्टेजावबो बेखौनो आसा ड्रामा खालामो खालामबाय जाहाथे थायो, एसे बेंगलि, माने एसामिस। बे माने बिथाङाबो बिजि थायो बे एसामिस स्टेपखौ फिल्माव। लायो आरोना हल माने बेखिनिया धन्यबाद होनो जासिगोन। थाखाय हलखौ एसे बारायनो थाखाय। दा।